ya ke kongkai to kongkai ne ka tabok je buwagra tene maharaja na hajawi na BJP ni ya kawe phasina hi kedungma sotong to man da bayong ma ta ke ta pu phai ka nal pu ram rok ma hamba ai ko phai ka ba dei to ang ta sa rung thai ba dei tai sana buwagra la ga samung tang ne bu kha soi ke nu phai ko no oi khak ni bu le ya ta ka ha ke phai asu ka ni hambai ke hambai जों तिनी दार्जिलिं बिसिनि कलंकाई कामिनि विभिन्न पार्टी ते विशेष के बीजेपी तंगनाय बीजेपी प्राय 8 बছर तंगुई चिनी एमएलए साहब नि लगेव एमएलए रामपद साहब नि लगेव तंगुई गदोंमा रंगुई गोबां माने डेभलपमेन्ट बुटां सावै एरपरेबो ताकसु जरा मुंसानो हामारि गरै अमनो पैतो सामालिया बिसास खाइमालिया बनि बांगै चिने दार्जिलिं कामिनि विशेष के कलंकाई कामिनि ने प्राय 14 फैमिली नि 36 भोटार तिनिनि हाइसालो चिनि तिप्रा मथानि और नखला पांडानि बिसिंतै से तिप्रा मथा बाय बाक्सा साकदाल फाइखा बनो जों चिनि बागमा ब्लक कमिटि नि इंगै जों खा काहामबाय लामसलायखा दै कबागै नाहरलायखा अमहायखैबिनो जों थाइ ब्रं ने बिसि ब्रं ने परदे पर बिसिवा नसों अमाय खाइबिसिनि जॉइनिंग पांडा चलै दङो दिनो अमायनो कलंकाई गामियाव जों 14 फैमिली नि 36 भोटार जोंमाय बाक्सा बीजेपी नि फाइ कदाल फाइखा अमाय खाइबो बुसकांगो बहायनो हाय सिनो बिसिनेवैबो जिनि दार्जिलिं बिसि कलंकाई उत्तर तैबो अंगलारोने अमाय खाइबो जों तैबो बुसकांगो फाइफिनिखौ एमनो जों साइमाके जों बुवाग्रानि थानसान मारिबा फाइबो चिनि तिप्रासानि हामारि तिप्रासानि हामख्रायनि बिसिङाव हा दफा जाति न दैसिनि अधिकार न जों मानथानि जों आन्दोलन न जों बुवाग्रा बाक्सा साकदाल फाइबो फाइनै जराबो जों दै गोबां मासिनि हामख्रायनि सामबतनांगो तानानै बावैनो जों तिनि बीजेपी नेङै दै विभिन्न पार्टी नेङै बुवाग्रा बाक्सा सामतांसनै हाहिनि खाखु बुरबाय थाइबै चिनि तिप्रा मथा पार्टीआव फाइबै जॉइनिंग खाइफैखा दै जों बाहायनो खाखुफोरबो लामसलायखा आइसे हाइखैबै जों बुसकांगो चिनि गोबां आन्दोलनावनो जों सामतांनाय अमनो जों जतनो खा थम खाइबैनो गसेवैनो जों बुसकांगो आगलाय फाइलायखा आइसे हाइखैबै जों दिनै बेलेनो खातों खाजानो बिसिंतै जों दिनै चिनि तिप्रा मथा फाइनेन्सरावनो जों लामसलायखा आसोनो जतनो हामबाय